Radani bung tama. Apa bo jaga location? Location ke Ompi Subzonal. Tini ni join ni no honor kota join bo party ni. Ayo join cuman. Senior 51 family 153 गोटा आगे बो पार्टी हो तो माने आगे बीजेपी खाई तंगो जों 2017 से सिने ताबो पांच से काका किने कासुंजल बो सिने सारा त्रिपुरानो नायगै बो एक्सपर्ट जनजातिनि प्रेसिडेंट ओम हाइके तंगो बरो जेने बुबाग्रानि नेतृत्वे जतन बुबाग्राना हाजागै जतना हाजागै सिने कासुंजल फाइपेल है जत्तो ताबो काहबो काहन फाइपेल है बाहायनो आं जयशंकर बाहायनो बुबाग्रानि थानिबो फान रनि बांगै लगे रनि बांगै आंबो बुबाग्रानि रन सामिल खाइसने हितिनि ओके कथार को दिनो आं फाइ जत्तो बंसरबाय मालाय फैजौ आंखे माने जतो जे जयन नाय जतो न सनखला गामिनि दे सनखला बाक्सा एंखे 3 नং कलोनी बाक्सा टेटै बाक्सा अच्छा ब्रदर नों तो त्रिपुरा मथानो हामजागै फाइमानि आव का तिनिनि जॉइनिंग ने बिसिंगते जेते आलका बरो रगजाराव न पार्टी खाइतंगो बरनो तामो मेसेज सेन्ड बरनो कयबुं तंनाय बिभिन्न वासलायावै होनो हेरा सालायावै जेबो आनि मेसेज नाय तंनाय र आनि जनजाति हो जुब मोर्चा हो महिला मोर्चा हो बरन आं बाहा काहाबायनो कयहरो निरो बाहायनो बुले बादै उसुजा तंमार न या गावै बखा काहाबाय खनावै जिनि बुबाग्रानि थानसानि लामा न जत्तो फाइबै गदाल फाइबै बां बरन थाने कबो मुना हो हामबाय